नै गाइस 2 crore दालाङा बेनो आरोना नायदो गाइस साइकेलनि अबस्थाखौ सेस बेरबाय ओमफ्राय रिङा बायस'खाबाय आरोना नै अबस्था गाज्रि नै साइकेलनि अबस्थाया बोरै जाखो बाननानैसो लाबोनांबाय समायखादो आरोना नै हेलो गाइस वेलकाम बैक टू जास्ट बर' इउटुब चैनल एक्चुअली नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामलांबाय थागोन होननानै आंजों लोगोसे एक्चुअली दायो दंफैयो आङो आलुबारि फोथाराव आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आलुबारि नै जि मोजां बानायदो आरोना फाइनाल दायो गाइस सफैबाय जा मोजां बानायदो दालांनि मैयासो बानायदो आरोना बे दालांखौ वाव दैमा बेग हब नेকি गावलांथारसिगोन होननानै गारियाबो लांजागौमोनानो थम थमफोरबा वाव मैया बेखेव जेनदो आरोना नै फिथा खालायदों दैमा आरोना इयो नै गाइस दायो दंफैयो आङो आलुबारि फोथाराव आरोना लोगोफोर दायो गारिजों आलु लाबोदों नै आलु जोलै आरोना माल माथा ओमफ्राय दिनै साइकेल सराइघाट टु सराइघाट दालां नै दायो सफैबाय आरोना आलु जोलै लाबोदों नै आलु जोलै लाग्राया जा मोजांखा दोनथ' र' माल माथा आयदारि जानोसै आरोना गाइस दायो फोथाराव फैबाय मोनथाम जाबनो हागोन हाया मोनब्रै जागोन सलाया इ सिङाव बोगोन दायो लाना फैजोबबाय आरोना गारिजों लाबोदोंमोन नै गारिया बावहाय सायाव थाबाय आरो सायावबो जाबावजागोन इयो रेजेंना नङा सोबावनांगौमोन खोमालै सोस्लायनांगौमोन फुल होबा नै बरिया जाबाय खागोन टिपजे टिपा मोनागोन माने दिरुंबो दं दा गोलैगोन बारा गोजौआ इ सिङाव होनो हागोन बैनि सिङाव होनो हागोन बिरखोगोन नङाबा बिरखोगोन नागा नागा इयाव खननैसो गाहाम इयाव सोनाया अखा खाना जाया ओमफ्राय बार होदों आरोना एक्चुअली नारनासो बारनांगौ आरोना नङाबा दालाङा गाज्रि जायो दायो लांसै साइकेलजों लांनांसै ओमफ्राय गारि थाङा आरोना बाइकफोर थाङो खिन्थु गारिखौ बारहो होनो हायाना बेखायनो लांसै आरोना नै गाइस 2 crore दालाङा बेनो आरोना एक्चुअली गाइस बे दालांखौ मैया बानायदों आरोना गासै रायजो राजाफ्रानो आलु खेथि मावग्रा रायजो राजाफ्रानो बानायदों आरोना बे दालांखौ मैया सानसेयावनो बानायनानै बरनबाय आरो लोगोसेनो बेखौ फाखानि फैदो जाहैबाय सेंसन फैदो जाहैबाय 2 crore आरोना बे दालां जागोन जाहैबाय आरोना बेयो ओरैजाय थांनाय जागोन आरोना बिथिंबो लामा दङ लामाया मोजाङानो बेहाय फाखानि दालां बानायगोन जाहैबाय आरोना 2 crore सेंसन फैना दंनो माला बानायगोन बेखौ मिथिया आरोना नायदो गाइस साइकेलनि अबस्थाखौ सेस बेरबाय ओमफ्राय रिङा बायस'खाबाय आरोना नै बजाय लादोंमोन आलु मा जाबावलै नै बायलांबाय आरोना बजाया बांद्राय होनाय जादों साइकेला फिसासो आरोना सेस नै अबस्था गाज्रि सेस नै बांद्राय उजन होबा साइकेल फिसायाव बिदि जायो गलांजोबखाबाय माने थोद अबस्था खाराब दा बेखौ नरन्द मदिया गोदान हरफिननांगौ जोंनो खस्थ' मावनायनि और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है आसाम सरकारा मा एक्सन लायो बेनि बागै बुंनालाय फंनैसो आसाम सरकारा बेनि बागै गोगोम एक्सन लानांगोन आरोना कैसे लोग रहते हैं यार आसाम सरकार
अयनो जाबारदो दा बेखौ मा खालामनो एफा गोजान उफाय गैला दा नै गाय साइकेला अबस्थाया बिदि जाना दं नैबो थालांबाय नायदो अबस्थाया लाबो गारियाव थिखोना हरफानोसै आरो ना इखो गैला जाला नै बिदि बायलांजोब्बाय गारियाव थिखोना हरफानोसै चलो नायदो साइकेलनि अबस्थाया जाबाय आरो ना माने आलु नारनानै थब सबायना होदो आरो ना दायो गाइस बेखौ गारियाव थिखोना हरफानोसै आरो ना दानि जिथुनाखि आलु लाबोदोंमोन बे गारियाव थिखोना हरफानोसै आरो ना बेखौ न'आवहाय नै बेफोरबायदि अबस्था जाबाय आलुआ रोगानो दंबावोमोन माखासे साइकेल गंनैजों रोगानोसै साइकेल गंथामजों रोगादोंमोन आरो ना साइकेल गंनैजों रोगानोसै ओमफ्राय बेखौ थिखोना हरसै आरो ना आसोला बाननांदो नै बोरै मोनदो बाननानै फोथार बारियाव नै आलुआव जोलैया मोनसे थालांबाय ओमफ्राय नै साइकेल बाननांदो आसोला गारियाव थिखोना हरफानोसै बेखौ अबस्था गाज्रि नै साइकेलनि अबस्थाया बोरै जाखो बाननानैसो लाबोनांबाय खम सबायखादो आरो ना नै रिङा थाव बेरबाय ओमफ्राय थम सबायबाय एक्सुवेलि बोरायखामोन आरो ना बायांखामोन ओमफ्राय बायसिनबाय आरो ना उपाय गैया दायो बेखौ गारियाव थिखोना हरनोसै लामायाव गारना दोननोसै ओमफ्राय लांनानै बिदि बायबाय अबस्था गैयि जायो बे गंसे ओमफ्राय आरो ओरैजाय गंसे लाबोगासिनो बेजों गंसेल' रोगानोसै आरो ना आलुखौ ओमफ्राय नैबेखौ थिखोना हरनोसै गारियाव थिखोना हरनोसै बेखौ बिदि जाबाय आरो ना थिखोदो थाबायना आसोला उन्दुबाय नै साइकेला हरबाय नै थिखोनानै बायलांबाय आरो ना दायो माखासे नै आलुबो लांनो दंबायो बेखौ साइकेल गंनै लांसै आरो ना आलमाथा दंबायो नै माल दंबायोमोन लांनो नै दायो गाइस जोङो आलुखौ रोगाजोबखांबाय आरो ना ओमफ्राय दायो दंफैयो आङो नै केम्पआव दंफैयो आरो ना नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों आङो केम्पखौबो देखायगोन बोरैहाय ओमफ्राय नैबेनो आरो ना बावैनो गायगोन बेनो गायगोन आरो ना आलुखौ नै आलु जोबखांबाय एक्सुवेलि दायो लटार खनसे होनानै गायबानो जासिगोन आरो ना ओमफ्राय नै साइकेलखौबो सान्दुंआवसो गारना दोनदो आरो ना सासेया ओमफ्राय नैबेनो जाबाय केम्प आरो ना आलुबारिनि केम्प बिदि लुनानै थायो आरो ना आलुबारिनि केम्प ओमफ्राय बिथिंबो दं नैबे मिस्थ्रिफोरनि बावहाय थिखल दंजोबखायो आरो ना कारेन्टआबो दंजोबखायो बावहाय कारेन्टबो दं आरो ना कारेन्टनिबो टेनसन गैया बावहाय खोमसियै थानो मोना आरो दा स्राङै थानो मोनो एक्सुवेलि हाग्राबारिबाबो एक्सुवेलि गामि बायदिसो आरो ना बिराद मोजां बावहाय जेनिबो सुबिदा दं दखान सखान गासिबो दंजोबो आरो ना बावहाय दखान संख्रि बानलु नांगौबाबो बावहायनो बायनानै मोनो आरो ना हाग्राबारिबाबो जोबोर मोजां थानो थाखाय जोबोर इन्टारेस्टिं आरो ना गासिखौबो मोनजोबो बावहाय दुब्लिबारिबाबो दायो नायदो नोंथांमोना नैबे जाबाय केम्प आरो ना केम्पखौ सिङाव नायदो माबायदि नै ओंखाम आथाल बानायदो ओंखाम दोनग्रा ओंखाम ओंख्रि दोनगोन आरो ना बावहाय सायाव बानलु संख्रि बायदिसिना दोनग्रा ओमफ्राय नैथिंजाय दङ आलु जुलिया नै बेखौनो लाबोदोंमोन आरो ना जा बुरजाखा नै खम रोगाबाय जोङो साइकेल बायलायलायनाय बेजोंनो नैथिंबो दङ मनायावबो बेखिनिखौ लाबोबाय आरो ना नोगोद बुरजा लाबोदों बेबो हासार आरो ना नै हासार बेगसे ओमफ्राय बिथिं थफ्ला थफ्लि ओमफ्राय नै अरदाबा बिदि बानायदो आरो ना बहायनो ओंखाम संगोन आरो ना ओमफ्राय बिथिं बैसाङाबो माबानि नोलोनि सासेया भिडिअ नायगासिनो दं नै जा मोजां बानायना लादों आरो दा नै बैसांखौबो नोलोनि इन्जुराबो लाग्रा नै खबाय गाइस दानिया थांसै आरोना जोङो आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थिगोन साबसक्राइब खालामोब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ